खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जाबावगोन बाबा सानफ्रामबो ससियेल मिडियायाव माने खालि भाइराल भिडिअ गासैबो जेरैबो मिडिया जिखुनु ससियेल मिडिया नायबानो गासै इउटुबानो जा फेसबुकानो जा खालि भाइराल भिडिअल' नुग्रा जाबाय। मा जाबावगोन बे संसाराव बर' हारिया खालि गुबुन हारिखौल' मोजां मोनग्रा जाबाय। मा जाबावगोन खालि फेसबुकाव मोननाय इन्सटाग्रामाव बबेबा फल' खालामनानै थांनाय बिदिनो खारखुमा लांनाय मा लांनाय जाजोबला लांखो मारैजाय नै आरो फैलायबाय फेसबुकाव दाख्लैसो नुलायबाय आङो बर' सिख्ला बिहारि हौवा बिहारनिफ्राय फैनानै फेसबुकाव जयेन फेसबुकजों कन्टेक्ट खालामनानै फेसबुकाव लोगो मोननानै माने थारैनो माने बे बर' सिख्लाखौ लायनो थांनानै गुवाहाटियाव हमजालायबाय नै आं बेखौनो गासिबो नुथों होननानै आं दा नैबे भिडिअ क्लिपखौ होना होदों नायलांदो बयबो। अरे भाई आप कहाँ से हो? बिहार से हो। नाम क्या है आपका? उधर पे क्या करने के लिए आया है? कामाख्या मंदिर घूमने के लिए आया। उसको कैसा पहचाना आप? हाँ फेसबुक पे पहचाना। खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोंहा नैबेयो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय। दायो बिथांजोखौ मोजां मोननानै नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन। दा बे टाइमावनो नैबे जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय हमनानै मोनबाय। दा बेनो जाहैबाय दा खोथाया नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा? नोंथांमोनखौ जों नुबाय थायो। नोंसिरथा ना नोंथांमोनखौ जों नुबाय थायो जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहोयो जिबायदि खालामहोयो जिबायदि माने हाराहास्ति खालामहोयो। दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन। बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों। दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ। मानो होनोबा दिनै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय। जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया। दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा। बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना नायनानै लादो। नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा? सिमेन्ट सापरि मा नाम नोंनि नामा? मा नाम गोबारेन? मनामुति मा टाइटेल? बर' बिथांजोआनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि। नोंथांमोना आंनि भिउवार्सफ्रा जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना बेलाराम। उधर पे क्या करने के लिए आया है? कामाख्या मंदिर घूमने के लिए आया। उसको कैसा पहचाना आप? हाँ फेसबुक पे पहचाना। खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोंहा नैबेयो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय। दायो बिथांजोखौ मोजां मोननानै नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन। दा बे टाइमावनो नैबे जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय हमनानै मोनबाय। दा बेनो जाहैबाय दा खोथाया नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा? नोंथांमोनखौ जों नुबाय थायो। नोंसिरथा ना नोंथांमोनखौ जों नुबाय थायो जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहोयो जिबायदि खालामहोयो जिबायदि माने हाराहास्ति खालामहोयो। दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन। बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों। दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ। मानो होनोबा दिनै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय। जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया। दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा। बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना नायनानै लादो। नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा? सिमेन्ट सापरि मा नाम नोंनि नामा? मा नाम गोबारेन? मनामुति मा टाइटेल?
बर' बिथांजोआनो जाबाय सिमेन्ट सापरिनि नोंथांमोना आंनि भिवार्सआ जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना बेलाराम